गपाल बर' मुंनि सासे बारग' एनडिबिआ बड' नेशनेल लाइब्रेरी काम हस्टेलनि हाखौ फानखुमानाय हायाव रायजोआ बड'लेण्ड गेस्ट हाउस गायसननो नेम प्लेट गायसनबाय। दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हजुवानि बड' नेशनेल लाइब्रेरी काम हस्टेलनि हाखौ गपाल बर' मुंनि सासे बारग' एनडिबिआ फानखुमानाय हाखौ रायजोनि सुबुंफोरा फैनानै बड'लेण्ड गेस्ट हाउस गायसननो नेम प्लेट गायसनो। चापागुरि ओनसोलनि गासै माहारियारि आफाद राजखान्थि हान्जा आरो गोबां समाज मावथिफोरजों लोगोसे रायजोफोरा फैनानै दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउस गायसननो नेम प्लेट गायसनो। मख'नो गोनांदि बे हायाव रायजोआ बड'लेण्ड गेस्ट हाउस गायसननो थियारि खालामबाय। घटनाया गपाला बायाखै आसलते बेखौ जबरदस्ति बियो बै समनि गोहोखौ दाबो गावनाव दंना बाहायदों। गपाल बर'आ सासे एनडिबिनि केडारमोन आगोलाव। एनडिबिआ मामोन? हारिनि रैखाथि होनो फैग्रा, हारिनि गोमालांनाय बुस्थुखौ बानायना होफिनग्रा। खिन्थु बे रायजोआ बानायखानाय हाखौ बियो गावनि नामाव खालामनाया बेथ' एनडिबिखौ बदनाम खालामनाय जादों। बेनिखायनो एनडिबिनि जायफोरा आगोलनि मावथि बिथांमोनखौबो जों मिथिहोनो आरो खावलायनो नागिरदों गपाल बायदिखौ बेबायदि लाय होनो नाङा। अदेबानि आं बेखौ लानानै दि हारिमुजों रायलायखांबाय, धीरेनजोंबो रायलायखांबाय आरो फ्रेस मुसाहारि दानि एमसिएल बिथाङा रायलायबाय। बिथांमोनहा बुंदों जे आथिखालाव एनडिबिआ बिदिहाय गैया आरो बिदि खालामा, बेनिखायनो बिथांखौ हगारनो नाङा, नोंथांमोना बे रायजोनि हाखौ लाफिन। दायो मा जाबाय, बे हाया गोदो हजुवा माबानि रेभिनिउनि 310 दागमोन, दा गोदो 29मोन 29। दायो गोदानै मडिफाइ खालामनो बियो 310 जाना दङ। दा बे हाखौ इतिमध्य जोङो बे रायजोनिसो हाखामोन नालाय जों बेखौ अफिसियेल मुभ खालामबाय, अफिसा फाइल पुटआप जाबाय, बेनिफ्राय बे प्रसेसआव फैबाय दं आरो अट'मेटिक प्रसेसआव फैनाय फैया आलादा बाथ्रा, बे रायजोनिखा रायजोनि जाना थागोन। आरो दिनै गोबां रायजो दं। दाखालि जोंहा मा तारिखमोनलाय 11 तारिखै मिटिं जाबाय। बे चापागुरि कक्लाबारिनि 150 जननि सायाव मानसि फैना रायलायदों। रायजोफोरनि एकमत बे हाखौ जों हगारनो हाया, जि समाव जेरै नांगौ बिदिनो खामानि मावगोन आरो गसंगोन रायजोफोरा एकमत जादों। बेनिखायनो बे गपाल बर'आ खोनाबायोबा बेनिफ्राय हायोबा दोरोदनांगौ आरो रायजोफोरजों गोरोबना थाफैनांगौ। आरो मोनसे बाथ्रा, दिनै भुलावनो गपाल बर'आ हाखौ जेनेबा एसे सैसे फानबायानो। जोंहा ओरैबो खोथामोन, जुदि बे हाखौ एनडिबिनि वेलफेयार ससाइटिया लाखिना दोनोमोनबा फर एनडिबि जुदि खालामोमोन जोंहा आपत्ति गैयामोन। खिन्थु गपाला गावनि नामावसो हारसिं खालामना लानानै सैसे फाननो नागिरदों। आरो लोगोआव संला बंला जोंनि थाफाग्रा बे जायगानि सानैसो एनडिबि, जों नामखौ मिथिगौ सिनायखायो, दा बुंथ'ला। बिथांमोनाबो गपालजों थगायजागासिनो दङ। माबा 5,000 20,000 थाखा लाना बिथांमोना थगायजाबाय दङ। बिथांमोनाबो दोरोदथों। आरो जों बे न'खौ ताला मारिदों, आगोलावबो देफायखांबाय, एबार मारिबावदों। एबार ताला मारिबा जों गपालखौ मोनस्लाबाबा खाथिनि बिनि सापर्टारफोरनि न' रायजोनि थांनाय जागोन आरो जों बेखौ हगारखाया एकेबारे फाइनाल। दासिम समस्या समाधान लामायाव। आरो समाधाननि मा खोथा दं, बै न'आ सानसुमा खुंगुरनि जों लुनाय 2001-2नि स्किम। नाथाय 1-2नि स्किमबाबो 3-4 बे फैसा फैदों बेखौ लुदों। लुग्राया दाबो दं, नारायण बसुमतारियानो। आरो बेखौ गपाला मा होनदों, आं लुनाय आंनि न', आंनि हायाव आं लुबा सोर लुनो। बे समाव बे दं हाग्रायाव, बे 2005आवसो फैदों। ओमफ्राय 6-7आव बहाय बिसोरो केम्प हल्ड खालामदों, बेयाव थादों बिसोरो। आरो बै 7आवनो खायदा खालामनानै स्रोद बियो बरपेटायाव जोंनि जायगानि सानैसो मानसि, जों दा नामखौ मख'थ'ला, जों मिथिखाजोब्बाय बयबो, बिथांमोना थांफानानै भुलावनो सहाय खालामना जादों। आरो बिथांमोना थांफानायाव बुंना लादों जे जों बेखौ एनडिबिनि जानानै हाखौ लाखिनाय जाथों हिसाबैसो होदोंमोन। नाथाय बिदा दा हारसिं बिदि खालामदों। आरो बिथांखौ जों बिराद बुजाय नाजाबाय, बिथांमोनजों दा गपाला रायलायला जाहैबाय, इमानखिनि पावार। आरो बे मा होनबावो, बहाय सोर दं, बे कक्लाबारि चापागुरियाव सोर मानसि दं, सोर रायजो दं, सोर मा खालामनो, ओरै बिनि बाथ्राफोरा। गतिके रायजोफोराबो लाजिनांगौ जोंनि बे ओनसोलनिफोरा। आरो गपालनि बेरेखायै जेब्ला जेरै नांगौ ओरैहाय मदद खालामनो जोंखौ ओंखारबानो जाबाय। गतिके जों बे हाखौ नोंथां सोंनाय बायदि समस्या समाधान जाबाय नामा, बे समाधाना बेनो, बे सानसुमा लुनाय न' आरो बे बाउन्डारि वाला जगमोहन होनाय एमएलएनि बोथोराव, आरो बै न'आ बुद्धिया लुनाय। रायजोनि हा नङाबा सानसुमानि फैसा बय फैयो, जगमोहननि वाला फैयो। दा बेखौ गपाल बायदि हारिनि रैखाथि होग्रा सासे न'बां जाबां केदारा बिदि खालामना लादोंमोन। गतिके रायजोआ दिनै बुजिबाय आरो जों दिनै फैफिनदों। जों दिनै साइड फर बड'लेण्ड गेस्ट हाउस मानो लुदों बेयावबो सोंनाय जानो हागौ। जाहैबाय गोबां अर्गेनाइजेसन दं, एबसु दङ, पार्टि हिसाबै UPPL, BPF, ब्रह्म, बाथौ, माबा माबि दं। रावनिबो नङा। बड'लेण्ड गेस्ट हाउस बहाय थांनाय समाव इलेक्सनाव BPFआ मोनसे इस्टाराव होदों आरो बेखौ जों आसा खालामदों बहाय लुजाथों। आरो लुयोब्लानो बहाय UPPL, BPF, बाथौ, ब्रह्म, माबा माबि ससियेल अर्गेनाइजेसन बहाय जायगा मोनगोन।
मोनसे समस्या जाबावदों जाबिनिफ्राय बै कलेजाव जोंनाव गोदो जों लुनाय ट्राइबेल मा दंमोन कमिउनिटि सेन्टार दंमोन दा बै कमिउनिटि सेन्टारखौ जोङो कलेजनो बाहायनो होथ'दोंमोन थांनाय जानुवारियाव जों रायलायबाय ओरैहाय जे बे न'खौ लानानै सानसे बुलायलायनाय जागोन माब्रै हमना ला बे रायजोनि न' नालाय बहाय सोरबा पारमिसन लाना मिथिं खुंबाय फारसे कलेजाव क्लास जाबाय दं कलेजनि गथ'फोरा माइकखौ बोख्लायफैगोन अब्ला नांलायनाय बुलायनाय जागोन बेनिखायनो बे न'खौ कलेजनो दान होनाय जाथों आरो बेयाव बेबायदि गुबुन मोनसे न' लुनाय जाथों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बे खामानिया जाफुङैखाय नैबे बारग'गोदों फेब्रुवारियाव जों जानुवारियाव रायलायदों फेब्रुवारियाव हाखौ फानदों जोंनि खायसे मावथिफोरनि अबहेलायाव बे जादों दा बेनिखायनो बै न'आ बर्तमानाव जोंनो नांबाय थाखागोन बेयाव बिभिन्न पार्टि बिभिन्न सामाजिक अनुस्थान जाबाय थागोन कलेजाबो बाहायबाय थागोन बेनिखायनो बे न'खौ जों फाहामनो सानै एम एल ए नायथ'बाय मनेस्वर ब्रह्म आरो थानेस्वरनो आसा खालामो बिथांमोना बे न'खौ मोजां फोसाबनो हागोन बेनिफ्राय जों एनादार बहाय जेब्लानाखि बिराद मोजां सिटिं एकमडेसन थाखानाय साउन्ड प्रुफ वाल लेट्रिन इउरिन जेब्ला जागोन बै न'खौ जों टटेल हाजों न'जों कलेजजों जों दान होना फैसिगोन आरो बे खेथ्रआव रायजोफोरा गोसो होनांगौ कलेजा दिगदार जादों गपालनि थाखाय ओंखारबोनांगौ आरो बै न'खौ कलेजनो होनो हानाय बायदि नैबेखौ एखेबारे मावथारनांगौ बे आरो माबाफोर मिथिनो हानाय रायजोनि मिथिनो गोनां मा दं नामा जिहेतु आथिखालाव फानलाय बायलायानो गोबांसिन जाबाय दङ रायजोखौ माबायदि एवार्ड होगोन नोंथांमोना ओरैबायदि दायो गपाल बर'आ आरो मोनसे ग्रुप बानायदों बे गपाल बर'आ सानैसो थाखा गोनां मानसिखौ लानानै बै बरपिटियाफोरा जे हा होलांदोंमोन थिका मावनो बे हाखौ बरपेटा थांनानै स्रोद बायबाय दं बायनानै आरो फानखोमाफिनदों लाब लानानै बेबायदिखौ जों जोबोद बारा बुङामोन लाथों खिन्थु बै रायजोफोराबो एसे गोरोन्थि खालाम दिनैसिम गावनि नामाव खालामना लायिया दा बिथांमोनाबो हायोबा जायफ्रा मावना दं दासिम बै मालिकजों थांनानै बे हाखौ गावसिनि नामाव लाबो नङाबा हाखौ मोननाय आसा गैला बिसोर मोनसे ग्रुप जादों आरो बिथांमोना बे हाखौ नायहैदों बायदों आरो फानफिनदों बेनिखायनो आरो बेबायदि खेथ्रआव जुदि जानो हाया रायजोफोरा सजाग जानांगौ सिनसियार माने सांग्रां जानांगौ रायजोफ्रा मावनानै रायजोनि मोनसे उन्नति खालामदोंमोन बेखौ खिन्थु बै सानैसोआ फाननानै धनिफोरनो फानसिगोन बायनानै माने धनिया धनि जाबाय थासिगोन दुखिया सिङाव थांबाय थानांसिगौ बे जाबाय बिथांमोननि नीति बेनिखायनो रायजोफोरखौ आं बेखौ खावलायगोन बेबायदि मोनसे सांग्रां जा आरो बेबायदि जाहाथे मावनो हाया बेखौ एसे हुसियार जानाय गाहाम खायानो खाबाय रायजोआ एकमत रायजोआ जेरै नांगौ जेब्ला जेरै खालामनांगौ मावगोन होननानै बाथ्रा होखाबाय सरकारि बिफानखौबो खावलायगोन सरकारि बिफाना नाय रायजोआ मा मावदों आरो आसरित गपाला बहाय थानानै बे न'खौ आर्मिफोरा माबा सेफायदों आरिदों होननानै आरो बे थाखासो दाबि खालामदों कर्टआव बे केसा सोलिबाय दं फैसाखौ दा जाग्रोमारोबा गपाला लास्टआव जुदि बिनि नङा जाहैबाय गोबाजोबनांगोन गोबानायाथ' बहा जेलाव गोबाहैथोंसै बियो बिदि जागोन आरो रायजोफोरनो मिथिनो होबाय एनडिपि बिथांमोनाबो जायफोरानाखि सारेन्डार जों इउनाइटेड फराम अफ एक्सन बि रायलायबाय धीरेनजों रायलायबाय आरो गुबुनजों रायलायबाय बिथाङा होनखादों बे गपाला पार्सनेल मावदों बेखौ संगठननि अनुमति गैया रायजोआ जेरै गोसो खालामनो हायो नंखादों नायनोसै जोङो रायजोफ्रा जोंजों दं जेब्ला आरो जोंनि उद्देश्यआनो जाबाय जों दा जिरायनांगौ दिनै सिनियर सिटिजेन जों जाबाय खिन्थु जों ओंखारफिननो गोनां जादों खारन बे जारिमिनखौ जों मिथिगौ बे हाया गोदो मामोन बेखौथ' जोंनो बानायनाय ना बैखौ लुग्राया दाबो दङ बुद्धियाबो दाबो दङ होमबा बेखौ गपाला आंनि होननानै माबोरै दाबि खालामो बेलाय गतिके रायजोफोरा बयबो ओंखारदों मोजां मोनदों आं साबायखर जासिगोन बिथांमोननिसिम बे हाया मोनसे समस्यायाव दंमोन गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिनि रादाब बुथुमगिरि फंबाय एस के बसुमतारीखौ आं साबायखर बावग्रोबाय आरो लोगोसे दिनैनि बे समाव जोंनि कक्लाबारि सापागुरि ओनसोलनि लोगोसे जोंनि कक्लाबारि सापागुरि बड' नेसनेल हस्टेल काम नेसनेल लाइब्रेरिनि जानानै जोंनि बे दिनै जोंनि कक्लाबारि सापागुरि ओनसोलनि गासै मावथि नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनो नागिरदों जे बे हाखौ जोङो थांनाय 1996 आरो 97 मायथाइनि गेजेराव जों बायदोंमोन आरो बे हाखौ जोङो रायजोनि बे ओनसोलनि बृहत सार्थनि थाखाय जों लादोंमोन बेवहाय मोनसे जोंहा सिमां दंमोन जे जायखिजाया जों बेवहाय बे ओनसोलनि रायजोफोरा जेन बे हाखौ बयनिबो थाखाय जों मोनसे मोजां खामानियाव बाहायनो हायो बे थांखिजों बे हाखौ जोङो बायनाय जादोंमोन आरो दिनै नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो सासे एनडिएफबिनि एक्स एनडिएफबि गपाल बर'आ बिथाङा गावनि पार्सनेल इन्टारेस्टआव
बे हाखौ बै समाव जेब्ला थासारिया एसे गाज्रिमोन एसे टेन्सआव दंमोन आरो बै समावनो बिथाङा मोनसे खाबु लानानै सानैसो मानसिखौ लानानै बिथाङा गावनि नामाव बे हाखौ इलिगेलि अबैध भाबै बिथाङा गावनि नामजारि खालामनानै लादों आरो बियो थारैनो जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथाव बाथ्रा दे बे ओनसोलनि बा बे कमिटिनि रावनोबो बिथांमोना बे बिसयखौ सोङाखै सोङाबासिनो बिथाङा गावनि गोसो बायदियै बिथाङा बे हाखौ गावनि नामाव नामजारि खालामना लादों दा बे खोथाखौ मिथिनानै जोंनि ओनसोलनि रायजोफोरा अबजेक्सन खालायदों आरो बेखौ अलरेडि डिपार्टमेन्टलि जोङो सार्कल अफिस आरो माबायावबो जोङो बड'लेण्ड बिटिसियावबो जों जनायनाय जादों आरो बेखौ जेन इमिडियेट बे बायलाय फानलायखौ बन्द खालायनांगौ आरो बे हानि जिथु ट्रेन्सफारनि अर्डार बेखौ स्टप खालायनांगौ आरो बेनिफ्राय बे हाया जोंनि ओनसोलनि रायजोनिनो जानांगौ आरो बेखौ दिनै जोंनि बे बड' नेशनेल लाइब्रेरि काम हस्टेल बे कमिटिया जोंनि मोनसे बड'लेण्ड गेस्ट हाउस हिसाबै जोंनि कक्लाबारि बड'लेण्ड गेस्ट हाउस हिसाबै बे कमिटि मोनसेनो दिनै बेखौ अफार होनो नागिरदों बा बिनि थाखाय दिनै साइटफोर जों बेयाव नेम प्लेट जों गायसनबाय आरो भबिष्यताव जों बेवहाय मोजां मोनसे स्किम लाबोनानै बयबो रायजोआ बे ओनसोलाव थानाय बिभिन्न दल संगठना जेन बेवहाय जिरायनानै बे ओनसोलनि मोजां खामानिनि थाखाय साननायनि बा मावनायनि बिथांमोना माबा रनसायनो हायो बे मिजिंजों दिनै बे अनुस्थानखौ जों गायसननो नागिरदों दा बेवहाय जाय जोंनि हेंथा जानानै गसंबाय दङ बिथांखौ जोङो खावलायनो लुगैयो नोंथाङा बेनिफ्राय माबोरै गोजानाव थानांगौ नङाब्ला खिन्थु नोंथाङा उनाव गावनो माने भुगिनांगोन आरो बे जेब्ला नोंथाङा भुगिनांगोन अब्ला खिन्थु जोंनि दायनिगिरिया जों जानाय नङा मानो होनना बुङोब्ला रायजोआ जेब्ला जोंखांगोन बा रायजोआथ' जोंखांबायानोसै आरो बे अरा जुदि जोंथारनांगौबा ब्लाव ब्लावहाय अब्ला खिन्थु रावबो रैखा मोननाय नङा दा बेनिखाय जों खावलायदों नोंथाङा बिनिफ्राय माबोरै गोजानाव थानांगौ आरो जाय बिथांनो दिनै हाखौ आधा बिगा फानदों बिथांखौबो जोङो बायनायनि आगोलाव जों बुंखादोंमोन बे हाखौ माद्दा बाय होननानै खिन्थु बिथाङाबो जबरदस्ति बायबाय दा बेनिखायनो बिथांखौबो जों सतर्क होनो नागिरो नोंथाङाबो माबोरै बिनिफ्राय गोजानाव थानांगौ नोंथाङा नोंथांनि फैसाखौ मोनफिना जों मिथिया खिन्थु आयेन भाबै जोङो बे हाखौ जिखुनु प्रकारै जों दखल खालायगोन बे जोंनि बे ओनसोलनि रायजोनि बादा थांखि दा आं गोबां बुंनो सानाखै बे ओनसोलनि गासै रायजोफोरखौनो आरो लोगोसे दल संगठन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' साहित्य सभा जोंनि ओनसोलनि बिभिन्न संगठनफोरा बेवहाय ज' जानानै दङ जों जिखुनु मुहुर्तआव जिखुनु परिस्थितिजों मोगा मोगि जानो थाखाय जोङो जेब्लायबो मेन्टेलि फिजिकेलि फाइनान्सियेलि जोङो रेडि जानानै दङ आं बेखिनिखौनो बुंबाय